लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो खुलुमबाय लोगोसे जोंनि धोनस्रिफुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय जोंना ब्लगा बेयावनो जिराय जाबाय थासिगोन ना मुथु जोंना कन्टेन्टआ दा जेरावबो थांनाय मानायबो जाखानाय नंला नालाय बेयावनो जिरायनो फिसा भिडिअ बानायलांबाय थानोसै जायफोरा जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनैबो आङो मोननैसो कुइसननि एन्सार होनो नागिरदों ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननियावसो कुइसन खालामगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनो एन्सार होनांगोन ओमफ्राय आरो आंबो नोंथांमोननि कुइसननि एन्सार होगोन आरो ओमफ्रायो दायो जोङो फिथाइबो जानो नागिरदों नै दायो बेलासे जाबाय ओंखाम ओरि जाखांजोब्बाय फिथाइ सामथाइफोरखौ ओंखाम जाखांनानैसो जानांगौ होननानै सोरबा बुङो नालाय मा समाव मा जानांगौ आं बारा जेबो मिथिया जेखि जाया ओंखाम जाखांनानै जानोसै आरोना दायो थालिरबो दङ दालिमबो दङ आपेलबो दङ ओमफ्राय ड्रागनबो दङ ओमफ्राय आं बयनिख्रुइ बेयावहाय बांसिन ड्रागनखौ जानो मोजां मोनो ओमफ्राय मुथुआ माखौ जानो मोजां मोनथाय फिथाइ जाबानो जायो जेखि जाया आङो ड्रागनखौ जाग्रोगोन ओमफ्राय मुथुआ खामबो फैनो होन्दों नालाय बेखायनो थालिरखौ जानोबा जाग्रोदो आरोना आंजों लोगोसे मुथुआबो फिथाइ सामथाइ जाफाबाय थानांगोन ना मुथुआबो एसे खस्थ' मोनगासिनो दङ बेचारा ना मुथुआबो हरनि समावहाय आंखौ एसे जोथोन लानांगौ जायो नालाय आंथ' बारा मोजां रोखोमै उन्दुनो हाया ओमफ्राय बेवहाय मुथुआबो सिरि मोनफाबाय थायो मेगन मोदै जायो आरो खामानिफोरखौबो मुथुआबो बिदिनो आं मावबोनो हायैफोरखौ सहाय होबाय थानाय जादों एसे दुरबल जालांगोन नालाय मुथुआबो बेनिखायनो मुथुआबो आंजों लोगोसे फिथाइ सामथाइखौ जाफाबाय थानांगोन आरोना ना मुथु मोनजानाय जाया मोनजानाय जानांगोन ओमफ्राय सोरबा कमेन्टआवलाय बुंहरदों आंखौ बिदि देहा समाव बांद्राय दलरबो थानो नाङा खामानिबो मावनो नांगौ देहानि थाखाय मोजां बेबिनि थाखाय मोजां बांद्राय दलर थायोबा बेबिया दलरद्राय थायो एसे मा होनो हाल साल जानो मोननांगौ होनदों आरोना खामानि हाथावनाखौ मावनांगौ होननानै बुंदों अबयसे नोंगौ मावनायालाय मावनांगौ आंबो बिदिनो हाथावनाखौ मावो जेरैहाय गसंनानै मावथावना न' सिबनाय सेस्ला सिबनाय ओमफ्राय जोंहानाथ' मैगं संग्रायाबो गोजौखासो नालाय ओमफ्राय बिदिनो मालाबा मैगं थाइगं बिदिनो मोनसे मोननै संबाय थायो ओमफ्राय दा जोंहा बिजावजालियाबो संखायो नालाय ओमफ्राय सानैजोंनो बिदिनो संबाय थानाय जायो आरोना ओमफ्राय दा आं बिदि खामानि मावनाय मानायफोरखौ एसेबां भिडिअ लानाय जायाखै आरो सोरबा आयु आबो खस्थ' नुथारबाय माने बिदि मावदो ओरिदो बेफोरदिबो बुंहरो नालाय ओरैनोथ' बांद्राय दलरबो थानाय जाखायाखै हाथावनाखौ मावदों बेखिनियानो आरो खामानिफोरा आरो खामानिबो बारा गैखायाना जाहानाव ओमफ्राय बे जि सुनाय मा सुनायफोरा एसे खस्थ' जायो नालाय गंनानै मानानै जि सेबनाय मानायफोराव बेयावसो आं जाहा मुथुखौ सुहोनाय जादों आरो दख'नाफोराथ' आरो आं जलंगाबो गाननाय जाया बिदि लांगा दख'नासो गाननाय जायो बिदियाथ' गिलिरबो जायो बिराद दै सोबसोयो बेनिखायनो जि सुनाय मानायफोराव जाहा मुथुआ बांसिगोन आरोना ना मुथु आं नोंनो खामबो खुरना होबावोसो न' ओमफ्रायो आरो सोरबा आंखौ बिदि दख'ना गाननायखौबो एसे खस्थ' नुदों होननानै बुंहरदों गेजेर दख'ना गाननो नाङा बिदि देहा समावहाय ओमफ्रायो गिलिर दख'ना गाननो नाङा बिराद लुज ड्रेस गाननांगौ होननानै बुंदों अबयसे नोंगौ लुजखौथ' गानखानांगौ आङो न'आवहाय थाहैनाय समाव पुरा आं न'आवहाय 5 मान्थसो थाहैनाय जाबाय नालाय बे समावथ' आं पुरा दख'ना गाननाय जायाखै बिदिनो फ्रक ओरि गाननानै थाबाय आरोना फ्रक नाइटिफोर लुज ड्रेस गाननानै थाबाय ओमफ्राय नैबेयावहाय मुथुलानाव फैनाया बाराबो गोबाव जाखायाखै सानब्रै सानबासो जाबाय ओमफ्राय दा इसानाव आइ आफाबो थायो नालाय ओमफ्राय आरो गामिनि मानसिफोर बहुद थांलाय फैलाय बिदि जाबाय थायो जानाव बेखायनो आं एसे उसुबिदा मोननानै दख'नाखौनो गानो आरोना अब्लाबो आं जेबो खस्थ' मोनाखै दख'ना गानबाबो दख'नाफोरा बेफोर एसे गुरैखासो नालाय गरम बोथोराव गानग्रा ओमफ्राय नैबे जानजिखौबो बिराद गेजेर थेबनाय बायदि नुयो भिडिअफोरावहाय ओमफ्राय सोरबा बिराद बिदि फ्रात फ्रिट गेजेर गाननो नाङा बिदिबो बुंहरदों नालाय ओमफ्राय गेजेर गानाखै आरोना आङो बिराद लुजसो गानदों बिराद लुज गाननायनि थाखायनो
लाङा गानबाथ' उदैफोरखौ ओरैनोबाबो गिदिर नुखायो नालाय ओमफ्राय बिराद लुज गाननायनि थाखायनो आंनि उदैखौबो एसे गिदिरसिन नुलायलायदों आरोना नङाबा बिदि नुद्रायनाय नङामोन ना फ्राव गाननाय मोनबा ओमफ्राय जा मुथा आंनो नाइटि बायनानै लाबोबाय आरो गांनै टिमुथ' नों जागलांबाय था उखैदोबा जागलांबाय था बेखौबो आं एसे देखायनोसै बेखौ आङो मालाबा मालाबा गानगोन नालाय नङाबा आंखौ दख'राल' गानबाय थाथारबाय आब'आ होननानै सानगोन हानाना होनो नामा मिनदा मुथा आंनो नाइटि गोदान गोदान बायनानै लाबोदे एकदम सिम्पोल कालारनि मोजां मोजांनो गावनि पसन्दनि मुथा बिराद बायनो रोंखायो आरोना एकदम नाइटि दा लासावहाय आङो गाननानै देखायगोन बेखौ गानना देखायबावगोन आं इदि खनसेबो गानफेराखैना एबारसो फार्स्ट टाइम नै बिदिखौथ' दायो नांगौ जाखायो नालाय ओमफ्रायो माबा आं एसे गाहायबो नालाय बिनिखायनो हास'नानै लानांगौ जादों नै गोलावद्राय नालाय आं कमेन्टआव ओरैबायदि बुंदों सोर हरदोंमोनथाय नामखौ गोसोआव गैलायला आब'आ दख'ना हास' गानोमोन ना बेबायदि गाननो नांला एबार होननाय मोनदों आरो अबसे आं दख'नाखौथ' बै समनिफ्रायनो गोबाङानो बुंहरबाय नालाय हास'नानै गाननो नाङा हामा होननानै ओमफ्राय बै समनिफ्रायनो आं दख'ना हास'नायखौ गारबाय गारनायाबा ओमफ्राय नैबेफोरखौ हास'जायो नालाय नङाबा लं लां लां आंनो मालाबा समाव बेयावनो गाबथिंलाबायनानै गोलैबायगोन ना बिनिखायनो हास'बाय आरो ओमफ्राय नैबे रुगुंखौ सुथाब मोनाखै बेखौ ओरै आरामसे सुथाबना लाबानो जाबाय मेचिनाबो आंनाव दंमोन दंनायालाय ओमफ्राय आं दा बेफोरबायदि सुनाय मानाय खामानिखौबो मावथ'वाखै नालाय बेखायनो जोंहा बिनानावखौ सुहोनोसै बेबो रोंखायो नालाय मेचिनखौ बेनो हरनानै दोनदों आरो ओमफ्राय नै गांसेया देनां डक्टरनियाव थांबा नांगौ डक्टरनियाव थांना फैबाबो नांगौ आरो न'आव थाबाबो नांगौ आरो बिनिखायनो गांनै बायग्रोबाय आरो बायबावगोन न' उनाव ओमफ्रायो जोंनि हाबा जानायखौबो सोंहरदों खै बोसोर जाखो होननानै आं नामफोरखौ गोसोआव गैला दे जिखिजाया नोंथांमोना नाम खारियालासिनो खोन्थाहरबाय थानायखौ गाज्रि मोननो नाङा आं कमेन्टआव बिदिनो माहाय नुनायखौ गोसोआव थानानै खोन्थालांबाय थागोन आरो जोंनि हाबा जानायाथ' दाखालि बैसागोजों 6 बोसोर जाबाय आरोना न' 6 बोसोर फुरा जाबाय 6 माहाय बारबावबायसो आरो 6 years ओमफ्राय मालानिफ्राय प्रेगनेन्सि ट्राइ खालामनाय बिदिबो सोंदोंमोन नामाथाय जोंथ' हाबा जाखांनानै 2 yearsखौथ' ट्राइ खालामखायाखै आं बेखौ सिगाङावबो गले बुंबोबाय थाथारबाय जायफोरा आंनि भिडिअ नायबाय थादोंमोन बिथांमोना मिथिखागौ आं मुतुलानाव फाइनान्सखौ फरायनाय जादों नालाय बेखायनो बोसोरनैखौ फरायनो होननानै थाबाय आरो ओमफ्राय बेनि उननिफ्राय ट्राइ खालामदोंमोन नाथायबा कनसिभ जायाखैमोन ओमफ्राय उनावहाय जालांबाय आरो बेफोरखौ आं सिगांनि ब्लगफोरावबो खोन्थाबोबाय थाखाबाय आरो ओमफ्राय दा मायाबा दंसैमोनलै कुइसना नोंथांमोना आंनिखौबा हरासै मायासै होननासो सानफ्लांलायगोन नामाथाय कुइसनाथ' गासिबो एखे टाइपनि मायाबाबो सोंदोंमोन ओमफ्राय जोंनि गुड निउसखौ खोनानानै सोरबा बिराद माबा मोदै ओंखारलायबाय गाबनो ओंखारलायबाय बेफोरबायदि हरनायखौ नुबाय थादों आरोना नोंथांमोना एसेबां गोजोननाय मोन्दों आरो बेनि थाखायनो जोंबो गोजोननाय मोन्दोंना मुथुआ जेबो बुंथारा आंहासो बेबायदि आं मा बुंगोन जालायलाङो नों बुंनायानो जायोलै ओमफ्राय दा जोंना कन्टेन्टआ बिदिनो जाबाय थासिगोन गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना मा बिदिल' कन्टेन्ट लाबोबाय थाखो होननानै साननो नाङा दाथ' जों एसेबां गिदिंनाय मानायबो जाखानाय नंला नालाय बिनिखायनो गिदिंनाय मानायनि कन्टेन्टफोर लाबोनो हानाय नंला आरोना ब्लगावहाय ओमफ्राय जों दायो फिथाइ सामथाइ जाग्रोनोसै ना जाखांनानै खिथालायनोसै एसे रेस्ट लानोसै आरोना आं थिखांना होगोन लेबनोबा आपेल थालिर ओमफ्राय दालिम ड्रागन बेयाव दोनफैगोन अबे लेबनो जि आराम जाखायो डाइरेक्ट माबासैलै हानसै डाइरेक्ट हागोन
डाइरेक्ट जायो जानाया सेखिया सुनाय नांगौ नङा ना सुनायसो देखाय गोजा माय फेभरेट ड्रागन जि गोथाव मोनखायो आं ड्रागनखौ सोलानानै बेबायदि नङाना Ini tambah. Ile bika hala. Ile dari jaga. Yang ni. Ada. Yang ni. Kalar zazu kaina. Ayah zazu mana? Kasi ka. Ha. Di ningganin. Kuza deh. Mungkin kita siap kalam kali. जों भिडिअ बानायबाय थानाय समावनो मानसि फैनानै होबाय ओमफ्राय आङो नोंथांमोननाव मोनसे कुइसन सोंनो नागिरदोंमोन बे कुइसनखौ आङो सोंस्लाबनो मोनासै आरोना मानसि फैनानै होनायखाय ओमफ्राय आङो नै जोंनि रुम साफा खालामनायाव एसे भिडिअ लादोंमोन नालाय बेयावनो आं एसे कभार बायदि रायलायनानै नोंथांमोननावहाय कुइसन खालामहरनोसै आरोना आं बिराद मोनथिनो लुगैदों माने बेनि एन्सारखौ बिराद एक्साइटेड जानानै दं आरो गोबाङानो आंखौ कमेन्टआवहाय बेबी गार्ल मोनगोन होननानै बुंहरगासिनो ना सोरबा हौवासा मोनगोनबो होनदों ओमफ्राय बांसिनानो हिन्जावसा मोनगोन होननानै बुंदों ओमफ्राय नोंथांमोना बुंनायनि अनगायैबो आरो बुहुदानो मानसिफोरा बुङो आरो आंखौ हिन्जावसा मोनगोन होननानै ओमफ्राय दा आंखौ बहा नायनानै माबोरै बेबायदि सिनायदों आं बेखौ जेबो मोनथियाखै हमनो हायाखै आं एबारसो फार्स्ट टाइम नालाय बेनिखायनो आंबो जेबो आन्दाज मोनाखै आरोना बेनिखायनो आंनि भिडिअ नायग्रा नोंथांमोना बहुदानो बिमा मानसि जानो हागौ नालाय बेनिखायनो नोंथांमोननावसो आङो एसे सोंहरनोसै आरो आंखौ माबोरै जायफोरा कमेन्ट खालामदो बिथांमोना माबोरै नायनानै सिनायदो एसे खोन्थाहरदो ओमफ्राय आं आंनि प्रेगनेन्सि सिम्पटमखौबो एसे खोन्थानानै होनि सोरबा लायनो हौवासा गथ' मोनगोनबाथाय रानथेंथें जायोनो ओमफ्राय आरो गोबायोनो आरो जानाय मानायफोरावबो जानो हाया जायोनो इदि होननाय खोनादों आरोना आङो ओमफ्रायथ' बाथ्राफोरा बेसेबां सैथो बेसेबां नंखाय आं बेखौ मोनथिला आंबो मालायनिफ्रायसो खोनानाय नालाय ओमफ्राय आंबो एसेबां खुला खुलिबो सोंबाय थाया बेफोरखौ एसे लाजिनाय मोननायखायनो बेनिखायनो आं दिनै भिडिअआवसो सोंनाय जाबाय आरो ओमफ्राय दा आंथ' बिदि जेबो जाया गोबायाखैबो आङो माथ्र गोबादोबा एसे मानगोन आरो गल'नाय सिस्टेमल' खननै खनथामसो एसे फुङाव गेस बारा जानानै एकदम एसेल' खनथामसोल' माहाय गनाय आरोना सौसौ रौसौ खनसेबो गोबाफेरासै आङो ओमफ्राय 3 मान्थसिमहालागै माथ्र गेसल'सो थादों आंना गेस थाबाबो आं जानाय मानायावबो एसेबां प्रब्लेम जायामोन जानो हायोमोन ओमफ्रायथ' 4 मान्थ जानाय लोगो लोगो गैला आंनाव जेबो मोनामनायबो गैला गेसबो गैला जाजोबनो हाग्रा जाबाय आरो आं गासिबखौनो ओमफ्राय बिदि जानो हानायखायसोना मासोना आं मोदोमबो जाबाय लुथुब जाबाय ओमफ्राय दा बेफोरखौ नायनानैनो मानसिफोरा आंखौ हिन्जावसा मोनगोन होनगासिनो ओमफ्राय आं बिराद मिन्थिनो लुगैबाय आरोना एक्साइटेड जाबाय आङो ओमफ्रायथ' मा होनबावगोन दा नोंथांमोननावसो कुइसन खालामहरनाय जाबाय आङो माबायदि जाबाला हिन्जावसा जायो माबायदि जाबाला हौवासा जायो एसे खोन्थाहरदो आंबो नोंथांमोना कुइसन खालामनाय बायदिनो दामानि रिप्लाय होबाय थादो नालाय आरो आं बेबायदिनो रिप्लाय होलांबाय थागोन गेजेर ओमफ्राय नोंथांमोननावसो आं दिनै कुइसन खालामदों आरोना ओमफ्राय आंबो आसा खालामदों नोंथांमोननिफ्राय रिप्लाय मोनगोन होननानै ओरैनोथ' जाहानो हौवासाबाबो नांगौ हिन्जावसाबाबो नांगौ इसोरा होनाय गिफ्ट नालाय बियो जिबाबो
मोजां आरो जिबाबो वेलकाम ओमफ्राय अब्लाबो मिन्थिनो लुगैबावबाय आरोना आं नोंथांमोननिफ्राय मा मैगं संदो मा मैगं संदो गिसिब लालायनानै मैगं संदो गरम जादोंबा बे माबायासो गोमोरलायगोनलै बे गेसा सिबसिबना होनाया थास' आथिं फ्राय एवदो नोंनि फेभरेट आरो नायनि थास' आथिंखौ सारायानो साराया बिराद जाबाय आंथ' बिराद गोथाव मोनखायो थास' आथिं गोथाव मोनबालाय नोङो थास' आथिं बेबायदि फ्राय ना बोथिया बायदि एवना होबाथाय ओरैबायदि गोथाव मोनखायो साराया ओमफ्राय सोर